लोगोफोर खुलुमबाय आरो स्वादिखा आंनि थाइलेण्डनि सिरिजआव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायबाय। दायो आं थांनो ओंखारदों पाटं बीचआव मोजां जायगा नोंथांमोननो देखायनो। ओमफ्राय आं थानाय हटेलनिफ्राय बारा गोजान जाया, 100 मिटारनि एसेल' गोजान जागोन, थाबायनानैनो मोनहैयो। बेनिखायनो आं थाबायनानै थांनोसै। पाटंआव बेरायनोसै दसे दिनै मा नुयो बेखिनियाव नायनोसै। जायगाफोरखौ जा मोजां नुदों, भिडिअफोराव एसेबां मोजां नुवाखैबाबो आरोना। आयै सान्दुङा। लोगोफोर नैबेयो मासाज पार्लारबो लोगोसे लन्ड्रिबो आरोना। लन्ड्रियाव जि सुनो होनो हायो टुरिस्टफोरा, माने पार केजि 50 बात लायो आरोना। ओमफ्राय सोरगिदिं माने जेरावबो मेगन फिदिङो, जेथिं मेगन हरो बिथिंनो मासाज पार्लारखौनो नुगोन आरोना। खाथियावनो मासाज पार्लार बिराद दङ। आंथ' मासाज खालामजानानै जोबोद मोजां मोनो खर'खौ आरोना, जा मोजां मोनो। इयुनाव जुदि आं मासाज खालामजायोबा नोंथांमोनजों शेयार खालामगोन जरुर। आयै गसाय सान्दुङा, मालाय सोरबा मालाय स्मार्टफोरा टपि गानो ओमफ्राय मोखांखौ कभार खालामो, ओरैबायदि सान्दुं गरम। ओमफ्राय बै नुहुरनाय एसे हाजो बायदि नुहुरदोंना, बेनि सेरावनो दङ माबाया आरोना लैथोमाया, माने पाटं बीचआ। थ' बेसिम थाबायलांगासिनो दङ। मोनहैथारसिगोन। फाइनालि मोनफैमारबाय पाटं बीचआव। जोबोद मोजां ना, ब्लु जि आरो मोजां निला नुहुरदों, जा मोजांखा नुहुरखादों माने। जायगाफोराबो जाबायदि मोजांखा, मानसिफोराबो जाबायदि मोजां आरोना, माने जोबोद मोजां रिसपन्स होयो आरोना। ओमफ्राय आंथ' दैखौ नुनानैनो गोसोआनो फागोलि दिबानि जालायलांबाय आरोना। ओरैबायदि दैया साफा नुथारदों आरोना। आज ब्लू है पानी दिल है सानी बिदिसो जाबाय माने गोसोआनो जिबायदि मोजांखा। ओमफ्राय आंहा मोनसे माने मालायफोरा ना बैयाव दुगैहैदों, ओमफ्राय आंहा दुगैनो थाखाय गस्लाखौनो लाबोफायासै। थैदो दानाबा दुगैनोनो मोननाय नंला आरो। साला दुगैनो मोनैनि सेंग्राफोरखौनो नायनि, सिख्लाफोरखौथ' नायनोनो लाजियो आं, ओरैबायदि साइज सिख्लाफ्रा। बेनिखायनो सेंग्राफोरखौ नायखुमानोसै आरो, जिहेथु एफा मोजां सेंग्राफोरबो दङ। आरो दैफोरालाय आयै जायगाफ्रा जि मोजांखा। आरो नुबायना लोगोफोर माबायदि लान्थि सान्दुं सायनानै दंसोगारो मानसिफोरा, गस्लाखौनो गाना, बेराफारसेथिं गरमबो। ओमफ्राय नै नायलाय लोगोफोर, एकदमबारे माखासेफोरा माबायदि थब्ल' बिबारफोर बायदि एकदमबारे गोजावनानै दङ। ओमफ्राय बेथिंजाय नै माखासेफोरा सान्दुं सायगासिनो, एकदमबारे मानसिफोराबो जि गुफुरखा। आयु रासियानिफोरा जि गुफुरखालै, आंबो गुफुर आरो एसे नामनि आन्था, थेवबो आंनिख्रुइथ' बुहुद बारा गुफुरखा। ओमफ्राय बैथिंजाय 3 सेंग्रा नुदों आङो, जा साइजखा सेंग्राफ्रा, 3 सेंग्राफ्रा। ओमफ्राय आंहा ना एफा मोजां सेंग्राफोर दङ, आमेरिकाननि, स्पेनिसनि, रासियानि, थेवबो आंनि नोजोरा मंगलियान सेंग्राफोरनावल' थांबाय थायो आरोना। जिहेथु आंबो मंगलियान फोलेरनिनो नालाय जों बर'फोराबो, बेनिखायनो आंबो मंगलियान सेंग्राफोरखौल' नोजोर होयो आरो। ओमफ्राय जेथिंबो लान्थि-लुन्थायानोसै आरो, आगान होनो हालायै जेथिंबो लान्थि-लुन्थिखौनो नुगोन आरो। ओमफ्राय आंहा सान्दुङाव थानो हायैनि एकदमबारे साया नागिरनानै फैथारबाय। जाला आंहा सान्दुङाव थाबाय थानो हाला। बिसोरखौ नायनानैनो मेगनानो आंना ओरैबायदि जिहां मोनलायबाय आं। आयौ बेसे नायनो आरोना, माने गोजान-गोजाननि मानसिफोर, नुफेरै मानसिफोरखौबो नुबाय नालाय एकदमबारे जालायनाय नायथारबाय आरो आं। ओमफ्राय नैबे बीच खाथियावनो मोनसे दखान नुदों आरोना, जा मोजां ब्रेन्डनि फार्स्ट कपिफोर दङ। आयौ माबे मोनसेखौ लानो, फिनिशिंफोराबो जिबायदि मोजां दङ। प्रादानि दङ, गुचिनि दं, स्मेलनि दङ, ओमफ्राय लुइस भिटननि दङ, गासिबो ब्रेन्डनिनो दंजोबो आरोना। बेखौनो खायसे मानसिफोरा एकदमबारे लाक्जारियास बेग बायदि लानानै खिन्थियो आरोना। जोंफोर जाम्बा जाम्बिफोराथ' हमनोनो हालाना फार्स्ट कपि ना रियेल मार होननानै आरोना। थ' बेफोरबायदि बेगफोरखौनो
लानानै खायसे जोंफोरखौ जाम्बा जाम्बि खालामो आरो थ' आंबो बेनिफ्राय बेग लानो सानदोंमोन बेनिफ्राय माथो बेग नांबाय थागौलै साननानै लायासै आरोना नेक्स्ट टाइम फैफिनबा लागोन फैसा बुरजा लाबोनानै जिहेतु एबार बाजेट ट्रिपसो नालाय बेनिखायनो लानो गोसो जाबाबो लाथ'ला आरो हटेल फारसे थांफिननोसैलाय मा जि गांनैसो लानि बिसाव गानथावथावनो ओमफ्राय नै नायाबो जा किउट आयु नाथुरा मा एसे किउट ओमफ्राय नै सिख्लाफोर नोंथांमोननि थाखाय जि मोजां आरोना बेवहाय नै मा खालामनो हायो नुदों दा हेयार स्ट्रेट खालामनो हायो कालार खालामनो हायो नेल पलिश खालामनो हायो नख्ले खानायबो लानो हायो आरो ना पेडिक्योर मेनिक्योर गासिखौबो खम दामावनो खालामजोबनो हायो आयु सिख्लाफोरनि थाखाय जि मोजांलै नेक्स्ट टाइम फैबाथाय ओरैबायदि फैसा बिलाइखौ लाखावनानै फैगोन ना दाथ' बाजेट ट्रिपआव नालाय हाला आरोना नै गथ'फोरनि थाखायबो जि मोजां दङ ओमफ्राय नै बेवहायबो पार्लार मोनसे प्राइसफोरा जि खम 200 बात नुदों आं बांसिनानो मासाजफोरखौ आरोना ओमफ्राय दा खालामजाथ'ला ओमफ्राय नै बियो टेटु पार्लार आरोना जायफ्रा टेटु खालामजानो मोजां मोनो खालामनो हायो आं हले टेटु एसेबो मोजां मोनथारा आंनि मोदोमाव दागोखौनो सुखुथारा आङो ओमफ्राय नोंसोरो मासाज खालामो मासाज खालामनायनि स्टाफफोर आरो रुमाव फैलायबाय ओमफ्राय दा रुमनिफ्राय माबा जुथा गानदोंमोन आं जुथाखौ दोनलांनोसै ओमफ्राय दा ड्रेसखौ चेन्ज खालामनानै थांफिननोसै मोननैसो ड्रेस लाबोनोसै आरोना दिनै बिचखौ गिदिंजोबगोन माने ड्रेस चेन्ज खालामनानै फैफिनबाय ओमफ्राय लोगोसे दा सेन्देलखौबो गानस्लायबाय आरोना दा थांनोसै मायाव थांनाय जायो नायनि दहाय ड्रेस एकदमबारे गरमाव बिराद गरम ड्रेस गानबावदों आं लोगोसे माने बिचफोराव एकदम जिन्स गाननानै थाङा मालाय होरो जिन्स गानना थांनाया बेनिखायनो दा एसे सोलायबाय ड्रेसखौ आंनि आउटफिट बियो दा थांनोसै बेगबो लाखाबाय स' लोगोफोर लोगो मोनलायसिगोन जायगायाव थाब खिलिया बाय सफैलायबाय गुबुन मोनसे बिचआव बिनि मुङानो जाहैबाय आवनां बिच बियो दङ कारनाव दहायनि मोनसे बिचआ जादोंमोन पाटंआव दङमोन आरोना बेवहायबो जोबोद मोजां आरोना खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया आं सान्दुंखौनो हाथाराखैलै ओरैबायदि सान्दुं ओमफ्राय बेरायनो फैदों नालाय सान्दुं मा अखा मा बेरायगोन नङा होमबा ओमफ्राय गोबां सोंदों मानो थांदों होननानै थाइलेन्डआव बेरायनो फैदों बेरायनो हलिडे मानायनो फैदों लोगोफोर बेसेथो खामानि मावबाय थानो नङा होमबा
टपि गाननाय सिख्लाया मालाय जा इन्जय खालामदों हारसिंनो आंहासो जा गियो गिनानैनो आं दैयावनो बारा हाबासै जा गिदों आं दसे जिरायथ'बाय आङो जा मानसिफोर दुगैसोदों सोरबा सोरबा सान्दुं सायदों सोर जाखो बेलाय सोरबा जि दोननानै थांबाय आं थानाय जायगायाव जा मानसिफोरा दुगैसोदों मालाय आंहा जा गिदोंसो सानस्रिनोलाय रोंगौ थेवबो बेफोरबायदि लैथोमाफोराव रिक्स लाया सानस्रिनो रोंबाबो गिनाय फैयो मानसिफोरा जा मालाय दुगैदों सान्दुं सायदों आंहा नै सान्दुं सायनो हाया इसिबां बेयावनो दं साथा सिङाव दं आं जिरायनानै मानसिफ्रा हनै बैथिंजायबो दङ बिराद गोजानसिमहालागै दङ बालायाव गेलेनाया दसे समनि थाखाय उन्दै बैसोआव थांफिनबाय आरोना मालाबा उन्दै बैसोआवबो थांफिननो गोसो जायो बेसेथो देरदों होननानै देरनायनि माबाखौल' खिन्थिबाय थानो देरबाय जों जेबो खालामनांला देरनाय मानसिफोरा गथ' जाफिननो हाया होननानैलाय बहाथो रुल्स दं नङा होमबा बेनिखायनो मालाबा सम मोनोबा टाइम मोनोबा आं नोंथांमोनखौबो बुङो फैसा खामाय बेराय दै मालायनि सायाव बेरायनो लुगैनाङा खुद गाव फैसा खामाय बेराय इन्जय खालाम लाइफखौ खेबसे नायनानै नाय माबायदि खामानियावल' गोदोना थाबाय थाबा जेबो मिथिनाय नङा जों मिथिगौना लाइफआव गोबां जोंहा नायनो गोनां बुस्थु दंबावो माने एक्सप्लर खालामनो गोबां जायगा दङ आरोना बिनिनो मादाव मोनसे मोननै जायगायाव थांनाय नायनाया जेबो नङा आरोना बेनिखायनो आङो दा एसे टाइम होनो थाखाय एसे गेलेबाय गोदोनि उन्दै बैसोखौ गोसोखांफिनबाय आं अब्ला लोगोफोर नोंथांमोनखौ एबार गुबुन मोनसे नुथायखौ दिन्थिलायगोन माने एबार माने माबायाव आरोना नेक्स्ट एपिसोडाव अब्लासिम नोंथांमोना नेथ'लायदो आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक मोनसे होनानै गालांदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै गालांदो दे बाय बाय लोगोफोर